Dani सिखारगोन गुड मर्निं बेटा आया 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 गैलालै बे खेबसे उन्दुफैबावगोन आरो बे गुसु जामायबा बोथोरा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव फरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदान दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय फुंनि सम सामफ्रामबोनि बायदिनो दिनैबो बानायलायबाय आरोना लोगोफोर सिखारनाय लोगो लोगो खेबसे बाथरुमाव थांनानै ओमफ्राय सिदा सिदि मैगं हाखानांगौ आरोना मैगं भाजाफोर हरोबाथाय माने थाब सिखारनो एसे बायो नालाय फने 6टायाव सिखारो आरो आं होमबाबो बिथिंजाय बांद्राय सोराङा जायो उन्दुबावनो लुबैयोसो लोगोफोर बे समाव आरोना अलसिया नालाय थ' बिदिनो फारसेथिं भिन्दि आलु भाजा एवगासिनोमोन आङो ओमफ्राय रुटिबो बानायहोलांबाय ओमफ्राय थांनायनि सिगां मोनसे जालाङो आरोना फिसानो जेसां जानो हायो ओमफ्राय नै सासेयाबो सिखारनानै आरोना बेखौ बानाय बैखौ बानाय बिदि होनफैबाय थायो बिफैबाय थायो थांलाय फैलाय इसानानो सोंबाय थायो आरोना मा मोनदों मा मोनाखै बेसे आवगायखो बेसे आवगायाखै बेहासोनो बेखौ लेमनो होलाय माबा जानो बिलाय नायफैलाय थांलाय फैलाय ओमफ्राय नै बेखौ बिदिनो लोगोफोर सामफ्रामबो बेनो बे नङा होमबा ओमफ्राय एसे रुटिफोरखौ बिदि आराम गुरै खालामनोबा फारसेथिं सिदाथिं एसे फिसा माबा बबल्स जाबा बेलथायनांगौ आरोना बांद्राय बेलथायबाय थाबाबो गोरा जायो आरो बांद्राय बेलथायाबाबो फारसेथिंनो एवबाय थाबाबो गोरा जायो आरोना ओमफ्राय मोनखांनानै माखांनानै रुटियाव आराम घि फोनजोब्बाय नङाबा गोरा जायो लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आराम फोननानै हरबाय आरोना लोगोफोर बिदिनो सामफ्रामबो एखेयानो नोंथांमोना नुबाय थाखायोनो ओमफ्राय एखमबा मा हरनो जायो आरोना जोंबो गोदो स्कुलाव थांनाय समाव फरायनाय समाव माने एसे गोथाव जानो लुबैयोमोन थ' आंबो बिदिनो सानो आरो आंनि फिसाफ्राबो गथ'फ्राबो एसे गोथाव आलादा जानो लुबैयो आरोना ओमफ्राय मा मोननो बिदि जायो आंहा ओमफ्राय अबेबा बायदिखौ आरो मानाबोना बेखायनो मा हरगोन मा हरा सादा सिदा न'आव मा दं बेखौनो बानायनानै हरबाय थानांगौ आरोना ओमफ्राय मोनसेयावथ' टिफिन जाहैबाय बेखौ बियो ब्रेक जायो ओमफ्राय उनाव लान्च जायो आरोना एसे थाथ'नानै आपेल गैयामोन थाइजौ दंमोन थाइजौखौनो हरबाय आरो आङो सासेखौथ' दा बुंसै आंनो मोनासै नामा आंनि बाहागोआ बहा बिदि जाबाय थायो आरोना ओमफ्राय फारसेथिं बोराया गथ'खौ दोनलांनो देलायदोंमोन आरोना नै ओमफ्राय मामिया जागासिनोमोन बै मोसौ गाया एखे थाबैबाय थायो आरो बेयाव सिरियावबो ग्रोब हाबनानै थाफैयो सिथों सिथाथार हनै बोथोराथ' जि मोजां लोगोफोर मोजां जागासिनो दासान्दि फैजेननायनिफ्रायनो आरोना बिराद मोजां गरमखौथ' मोनफैखायासैनो दोनहैदो जुथाया आयौ खुनानै दोनथारदो बेयाव स्टेनाव थिखोबोदो स्टेनाव थिखोबो नागिरनो मोना जायो नैलायाव गोजौआव दोनबो स्टेनाव दोनबोबाबा हामा दा अखा हासिगोन ना इलाय ओयाव नैलाय इयाव बाबा इयाव नाहरलाय इयाव मग दोननायाव नैयाव बाबा जुथा दोनग्रायावलै दिनैलाय मा बावखो दोनलांबाय आब'खौ बासानो लेट फैथारदों 16 जालायबाय 7:16 ओमफ्राय बिसोरो दोननानै फैनाय लोगो लोगो आङो आरो बायाव बानायहैफिनबावबाय आरोना जों जानो ओमफ्राय दासान्दि बोरायाबो एसे लेट थांगासिनो माने 7टायाव थाङोमोन सिगां दायो 8टायाव थांगासिनो आरोना
ज' सा लोंनो मोनलोङो बिदिबा मोजां मोनो लोगोफोर। 8थाफोराव थांबा एसे आराम मोजाङै गोसो बायदि जायो आरो आंबो जाफानो हायो आरो एसे आंहाबो खामानि मावनायाव बांद्राय हाखु दाखु जाया आरोना ज' सा लोंनो मोनलोङो। ओमफ्राय नङाबाथ' 7थायावबाथ' हाखु दाखु सिखारदो माबार माबार बानायदो सानैनोबो ज' खालामनाय जायो आरो। ओमफ्राय साखौ हारसिं लोंनो बायो। लोङो लोंनायालाय लोङै नङा लोगोफोर, ओमफ्राय लोंबाबो जेनेबा ज' लोगोजों एसे जानाय लोंनाया आलादा जायोना आरो जै थांबाय आरो फैफिनखालानो। फुङाव थांबाय डाइरेक्ट ओंखाम जानोसो फैखासिगोन, ओंखाम जाखांनाय लोगो लोगो दसे थानानै आं थोरसि सुखांबानो आरो ग्रोब थांफिननाय जायो बिदि आरो ओमफ्राय आरो मोनायाव लेट फैयो आरोना दाना 8थायाव फैयो। 8था 9थायानो जालांलाय लाङो दासान्दि बिराद लेट हगारगासिनो मानसि गिदिरफ्रा। एखमबा दुखु मोनो आङो बेलासिनि साहा खलासेबो ज' मोनलोंफेरला होननानै। ओमफ्राय बिदिनो लोगोफोर जानाय लोंनायानोसै न' सिंनि खामानि। नोंथांमोनजों बेखौनो ओरैनो मा जादों मा लोङाखै बेखौनो देखायबाय थानोसै नङा होमबा। जाबाबो जायाबाबो नोंथांमोना नायसाबनानै होसाबबाय थादो, मालाबा रागा जोंदो मालाबा नायदो रायदो आरोना। बेखिनियानोसैमोन लोगोफोर, आं फुंनिखौल' लाबाय आरो बेलासियाव बानायासै आरो बेखिनियानो। बोरायनोबो होबाय ज' लोंसिगोन आरोना सा मोनबानो।